अच्छा बाबा नहीं रोने का चलो मम्मी आ रही है ठीक है नहीं रोने का आंटी आंटी बाबा अरे कोई बात नहीं बाबा मैं आ गया ना बाबा चलो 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 हम कुछ खाएंगे ठीक है मैगी खाओगे मैगी आजा चलो आजा अरे सोनी बाबा नहीं रोने का चलो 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 दाउखा साला दासो फैदों बेयाव दासो फैदों नोङो सालानि रुवाथिन बेबायदि बेरायबाय थायो मोख्रि जाम्बी साली दाउखा क्या किया आपको बोला था ना रोनी बाबा को थोड़ी टाइम के लिए अच्छे से देखना बोल के क्या बच्चे को इतना रुलाया मैंने कहा आपने दिया मत रो बाबा चलो हम मैगी खाएंगे दूध के साथ ठीक है साली दाउखा दासो मोनफैबा मोनफैनांगौआ बेराय बेरायै आंखौसो गथ' सोगाबदों बुंदों गावासो रुवाथि गथ' नायनाय खामानिया गावनिसो आंखौसो बाथ्रा बुंफैदों साला काली बन्दी गोसोम बुद्धि दाउखाया साला बेकार कहीं का एक बच्चा नहीं संभल जाता आयै गोबाव मानि जाबाय माथो ओंखाम जानोसैथ' माबा गोसोखौ माबोरै मोनबाय दंलै बिहामजो आङो मानो माबा होनो दा डाक्टरा एसेबां समनिफ्राय बोसोरनिफ्राय बेबायदिनो नाजागासिनो दिनैसिमबो हामासै बेखौनो माबा सानफ्लांबाय दं आङो बिहामजोना मेगना हामबानो जासिगौमोन बेखौनो सानफ्लांबाय थादोंलै आं माबा आयै आंबोथ' बेखौनो सानफ्लांबाय दं मेगनखौनो नुनो मोनाबा बे संसारानो खोमसि आयै नंगौथ' र' बिहामजो जाय मोनदों बेसो दा भुगिगासिनो बिसोरसो बुजियो खस्थ'खौ दुखुखौ औ आं रादायखौ बुंदोंमोन एबार बे खेबाव जालाबा गुबुन जायगायावनो लांदों होननानै अबेबा इन्डियानि बायजोआव जेनेबा फैसाफोरनिबोथ' जेबो टेनसन गैयाना बिसोरालाय दंखायो औ बिहामजो आंबो बेखौनो बुंदोंमोन र' रादायनि सिगाङाव दाबा दोनैबा मा मुंखौ आरो डाक्टराबा नों बिहामजो नै खेबसे फन खालायनो नाया मानो औ आयै खालायगोन र' नाथाय दाबा अबाव दङ रिसिभ खालायगोन ना खालायाथाय थेवबो दाहाय खेबसे खबर लाना नायनाय औ आयै जागोन दे आं खालायगोन थौ आयै ओंखाम जाहैनोसै गोबाव मानि जाबाय थौ मा जाखो मा जालायखौ मा बुथेथे बुथाथा मानसियालाय टेनसन जादोंलै बाल मा टेनसन मा खालायनो सानना मोनाखै र' आङो माखौ मा खालायनो हिनजावालै हिनजाव माने गार्लफ्रेन्डआलै औ मा जाखौ गार्लफ्रेन्डआ फैलानो खिथाजोब्बाय आगोलनि बाथ्राफोरखौ खिन्थायाखैलै बे नङालै टेनसना बेखौल' सानाखै आङो होमबालाय माथो टेनसन जादों र' गथ'आबो उन्दै दा हिनजावखौबो लाबोगोन सानदों र' दा गोसोथोबाय जेला हिनजावखौबो लाबोगोन सानबाय हिनजावाबो एसे माबोरैबासो माथो गोरोबनोबो हागोन ना हाया फिसाखौबा अनगोन ना अना गावनि फिसा होननानैबा अनगोन ना अना बेनोथ' जाबाय दा नोंसो मा खालायो गथ'नि बाथ्राखौ सानब्लाबो माबोरैबा मोनो दा न'खरखौबो माबायदि सालायनो दा आरो हिनजाव लाबोब्लाबो गथ'खौबा गावनि बायदि अनो ना अना माबायदिबा आखलफोरखौबा माबायदि देखायो आंनि फिसाखौबा गावनि फिसा सानगोन ना साना बेफोरखौसो टेनसन जासोदों आं मानोबा आंथ' आरो सानदोंमोन हाबा खालायनायनि उनाव आं गुबुनावसो खामानि मावनो थांगोन होननानै दा आंनि फिसाखौबा गावनि फिसा होननानै सानगोन ना साना ना मालायफोरखौ जेरैबायदि नुयो बेबायदिसो जागोन ना मायथाय आलाय सिलाय ओंखाम होआ बुला बुसि बेफोरखौबो सानफ्लांबाय थादों आं मानोबा नै दा बाथ्राया जाबाय नों दा हिनजाव लाबोगोनबा नोंथ' खिन्थाखानांगोन ना नोंनि आगोलनि बाथ्राफोरखौ नों बेखौ डाइरेक्ट लाबोगोन बिनि उनावसो बाथ्राफोरखौ बियो मोनथिगोन नों हाबा जाखानाय गथ'बो दं होननानै बेफोरथ' उननि जेनेबा उनाव गाज्रि गोहोम खोख्लैनो हानाय ना बा नोंखौ गारनाबो थांनो हानाय आरो गथ'बो दंबावो बेनिख्रुइ मोजां जागोन नोङो खुला खुलि बुंब्रा बाथ्राफोरखौ फैबा फैगोन फैयाबा थागोन आरो हिनजावनि आंखाल नांदों नामा मोनबोनब्रा सासेबाबो उनाव आरोलाय नोंलाय माखौथ' एसेबां टेनसन लादों नोंथ' सिख्लाखौ लोगोखौनो अमाखै खोमा आरो मोनथिया हसिया बेखौ हाबा लाना जेनेबा जुलि लानानै लाना फैगोन नामा नों मोनथिलालै बाल रागासो जोंबाय आं गावखौनो गाव मा खालायनो मा मानसि जाबाय आं नै साना हौवा खामानि मावनाङा उन सिगां सानखा फिउचारनिखौबो सानखा मोनथिबाय साना हौवा जेबो बेबायदि दा खालायलै फैनायाथ' फैबाय र' सिस्टारा फैबाय दा मा होनना हाबैनो न' सिङाव लाजिनायसो मोनबाय आं मा होननानै गाबज्रिहरनो दालाय आंलाय साहसखौनो मोनला माथो आं गाबज्रिहरनो लाजिनायसो मोनबाय आङो फैबायबो मा खालायनो हामगोन दा मानसिबा दंना गैया दरजायाबो गेंनाय माथो
माबा लाजिनायबो मोनदां। मा होनना गाबज्रिहरनो दा? सोरबा ओंखारबोनायबा हामगौमोन, साहसखौनो मोनला आङो। ए बियानिसो माथो। औ बियानि। गाज्रि मोननाङालै बियानि, खेबसे खबर लानो होननानै फैथारबाय आङो। ए मानो गाज्रि मोननो दे, मोना, फैदों हामदोआनो दे। जोंबोथ' थांदोंमोन ना, नोंखौ लोगोसो मोनासै बियानि। बेखौनोथ' मा जालांखो हमस्लाबनोनो हायासै। आंबो बैखालि न'आव गैयामोन नालाय नोंसोरखौ लोगोबो मोनासै। फिसाजाबा मा होनहरखो, बेफोरनि थाखाय निमाहा बिबायलै आं बियानि, गाज्रि मोननाङा। माथो खालायनो आरो, जानांगौआबो जालांबाय। जोंनि बाथ्राखौबो खोनासंलाबा, गावबा गावनियाल'सो नंगौबा फिसाफोरालाय आरो अबाव बिमा बिफानि मोजांफोरखौ नागिरनो। न'खरानो बायफ्लेबाय, बियानि आलाय सिलाय जाजोब्बाय। सिला आरो आंनि अननायावबो मा खोमि दंमोन, आंनि फरबरिसआवबा मा खामानि दंमोन, आंनि फिसा दिनै बिबायदि जालांबाय। खोनासङालै बियानि, फिसाजोआनो एसेबो बाथ्रा खोनासङा। एसेबां बुंबाय आङो, थांदो। सिख्ला मानसिया हाबा जानायनि उनाव बिमा बिफानि न'आ न' जानानै थाया, बिहाव बिखुनजोनि न'आसो न' होननानै बेसे थांनो होयो आङो, लाखियानाङो न'आव, थांनो होबाय थायो थेवबो फैया। एसेबो खोनासङा बिमानि बाथ्राफोरखौ, न'आवबो रावबो गैखाया। आंल' हारसिं, सोर बुजायनो सोर मानो। बिफा थानायमोनब्लाबो एसे खोनासंगौमोनसो ना मायोथाय। आंनि बाथ्राफोरखौथ' जेबो बायदिखौनो मोना। बेफोरखौनो सानै टेनसनावनो थानो हायैनि आं दिनै फैथारबाय, मा खालायनो नागिरदों होननानै। सोमोन्दोखौथ' बेबायदि लाखिबाय थानोबो हाया, गेजेरावनो मायबा मोनसेथ' खालायनांगोन बियानि, नङा होनबा? मा खालायगोन बिसोरो, जेबो थिरांथाबो लायाखै, जोंहासो टेनसन। दा नोंसोरबो न'खराव सासे मोजां बिहामजो लुगैयो, गथ' गथाय लुगैयो, फिसाज्लानि न'खरखौ मोजाङै जाजानायखौ लुगैयो। आंबो आंनि फिसाजोखौ मोजाङै संसार जानायखौ लुगैयो। नाथाय जेबो जाफुङासैयानो माथो। बुरै बैसोआव राहा गोथेज जाना थाबाय। बेनोथ' बियानि, दाथ' नोंसाजो जोंफोराथ' जेबो प्रब्लेमानो गैया। दा बिसोरहासो रायजो जाग्राफोरानो मोखांखौ नायलानो हालाबालाय, दालाय जोंबोलाय माथो खालायबावनो। आसाया सासेनि बाथ्राखौ खोनासंनो हाया, नायज्लायनोनो हाया। बिनि बाथ्रा बुंबानो रागा जोङो। बेबायदिब्लाय आरो माथो आसा खालायबावनो ना बियानि? औ बियानि, आंबो बेनि थाखायनो फैथारबाय, माबा मोनसे लामा दिहुननांसिगोन होननानै। औ आइ सफैबाय? औ दादै। मेंनाय मोनसिबाय, बेयावनो जिरायथ'नोसै। डक्टरा मा बुंखो आइ? मा बुंनो दादै, मोजां नङा। माने? मा मोजां नङा, मा बुंखो डक्टरालाय? डक्टराथ' गोबां बाथ्रा बुंदों। मा जाखो? डक्टरा आंनि मेगनखौ मुलिजों ट्रिटमेन्टजों हामला होननानै बुंदों दादै। मानो हालानो बिसोरो? मानोथो एसेबां बोसोर थगाय लाखिखौ हायाबालाय? जेबो मोनथियालै दादै, डाक्टरफोराबो मा खालायो मा मायो। आगोलो मेडिसिनजोंनो बेबायदिनो लासैनो फैगोन होननानै बुंबाय, ट्रिटमेन्ट खालायबाय थानो होबाय। दा आरो माबा इनफेक्सना बारा जादों होननानै बुंबाय, मेगननि इनफेक्सना जालासो होननानै बुंबाय माथो। होमब्ला दालाय माथो जागोन? जेबो उफाय हराखै? माबायदिथो हामगोननो? बेबायदिनो थाबाय थागोन आरो? मा डाक्टर जाखौ बिसोरलाय, मा डाक्टर जाखौ? मेगनखौनो जुदि फाहामनो हाया। फै फ्रेस जाफैदो, मेंबायबो नोङो। आंबो फ्रेस जाहैनोसै। लेबेलानो बारा। आं बिराद टेनसन मोनदोंलै दादै, मा जाबावगोन आंहा? अबाव मोनबावनो आङो मेगन? मेगन माने मा मेगन? औ आइ, मोजाङै बुंनाय, मा बुंदों डाक्टरालाय? मोजाङै बुजि मोनाखै आङो। दादै, डाक्टरा बुंदों आंनो सोरबा मेगन होनांगोन होननानै, सोरनिफ्रायबा सोरबा दान होब्लासो मोनगोन आं होननानै बुंदों, नङाब्ला जानाय नङा होननानै बुंदों। मा? मालायनि मेगन होनांगोन? अबाव मोननो मेगनखौलाय? सोर होगोन नोंनोलाय मेगन? बेनोथ' दादै, बेखौनो साननानै टेनसन जाबाय थाबाय आङो। असान्थि मोनबाय थादों गोसोखौ। मा जागोन दा आंनो? सोर होगोन मेगन? अबाव मोननो मेगन? माबा आइ बेंकआव थांनानै मेगन बेफोरखौ रायज्लायनांगोन, सोरबा होबा बेयावसो मोनगोननो। फैसाजोंबो जेबो जायानो, फैसाबो लाखियानो, फैसाबो होनो हायानो। सोरबा दान होब्लासो मोनगोननो। सोर होनो आंनो दादै मेगनखौ? आइ, बाथ्राखौथ' खोनानानै बिराद दुखु मोनबायलै दा।
मा खालायबावनो दा अबाव मोननो नोंनो मेगन मायबा मोनसे खालायगोन दे जों रितु नों टेनसन दाला जेबो मोजां जानाय नंलालै बक्सि आंजों जेबो जाला अबाव मोननो आंलाय सोर होनो आंनि जिउआ खोमसि आरो खोमसियैनो थासिगोन नों जेबो टेनसन लानाङा रितु जों दंना जों मायबा मोनसेबाबो खालायथारगोन नोंनो अबेनिफ्रायबा नङा अबेनिफ्रायबा मेगन मोनसे लाबोनाबाबो होफैथारगोन मोनसेबाबो होफैथारगोन वाय टेनसन लानाङा नोङो जोंफोर थानायावनो मानो टेनसन लादों नोङो मेगनसो नै चुटकियावनो लाबोना होफैगोन अबेनिफ्राय लाबोना होफैगोन दादै अबाव मोननो मेगनसोना बियो बायबानो मोननाय बुस्थु नङा हे आइ बुंदोंना टेनसन लानाङा आगोलनिफ्रायनो डक्टरा बुंनायमोनब्ला मेगन होबानो जागोन होननानै बुंनोब्ला आगोलनो होफैसिगौमोन नों जोंफोरखौ सिनायाखै आइ फिल्ड दङ जोंहा बेसेबा बेफोरनिबो ओरै चुटकि बाजायबानो मोनगोन टेनसन लानाङा नोङो गाबनाङा औ बेखौनो टेनसन लाबाय थाबाय जोंलाय सानदों मेडिसिनजोंसो हामगोन होननानै ट्रिटमेन्ट खालायबाय थानायखाय मेगन नांगौ होनब्ला जों एरेन्जमेन्ट खालायगोन नों साननैसोल' था लाबोना होफैगोन बे बोसोरनि गेजेरावनो होफैगोन जोंनो नंमारगौ बक्सि फैमारगोन फिल्ड दं नामा नोंसिना अबावबा सिनायनाय मानसि दङ मेगन दान होननो हाग्रा दंमारो नों टेनसन लानाङा नोंसोर टेनसन लानाङा जेसे फैसा नांगौ होगोन जेसे फैसा नांगौ होगोन खालि आंनो मेगनखौल' नांगौ औ आइ दंथ'र'